खुलुमबाय लोगोफोर बोसोर गोदान नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय। दा माबा मोनसे मावनो नागिरदों। बे माबा मोनसे खामानियानो जाबाय सिनेमा गाग्राफोरखौ आं माबा सोंनो नागिरदों। आथिखालाव सिनेमा गाग्राफोर बिसोरनो 5 मिनिटनि सिनेमा गानो सानसे नांगौ लोगोफोर। नंगौना नङा दे? नंनायालाय नंगौ। आयु बिसोरनो 5 मिनिटनि सिनेमा गानो सानसे नांगौ। आंलाय माथो देव बाज्रुमनायखौ थिन हादोंलाय। एबारनिफ्राय थाब जागोन ना जाया नोंसोरो? जानाया जायो, ओमफ्राय गथ'फ्रा सिनेमा खेबफुनायावनो फांफुं जानायखायनो गोबाव लायो। उन्दैफ्रा बारस'लाबायमारोसो आरो माथो जोंहा सिनेमा गाखोनायाव उन्दैफोरखौ साइडआवसो लाङोलाय। मानिया उन्दैफ्रानो खारस'लाबायबाय थायो। बिदिसो जाहोना। एबार नेक्स्ट भिडिअ'आव उन्दैफोरखौ बिराद हमथासै जों। नै बेयाथ' दाबो खनसेबो रायलायाखै। नोंहालाय माबायदिसो जायो सिनेमा गाबा? आंबोथ' बिदिनो सिनेमा गाबा खारस'फ्लांबाय थायो। मानो खारस'फ्लाङो नोङो? फाग्लाया बे बुस्थुखौनो गहोदों। जेखानो जादोंला लोगोफोर, बोसोर गोदाननि नोंथांमोनखौ बिराद बरायनाय जाबाय। उन्दुग्लेमलाबायसो नालाय दलरखौनो थाखाया। मानो मोजां मोनो नों बिदि? मोजाङाथ' मोजांलै। मा मोजां बिलाय सिनेमा गाबा बिदि खालामनो मोनो। एबारनिफ्राय बिदि खालामला आं आदा लान्था। मा खिथु नों आं लान्थाखाय। आयु फाग्लाफ्रा बुलायबायसोहाय। इबो लान्थाव बनांगौबा नोंखौ गवा नों गीता। मा खालामगोन नों मा खालामगोन? नोंथांमोनखौ गोदान बोसोरनि रोजा साबायखर थाबाय। फैफिनगौ। बावसो दङ। नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ बावनो फोजोबथ'नाय जाबाय। आंनिफ्रायबो नोंथांमोननो खुलुमनाय जासिबाय। बिलाय आदा लान्था। लान्थासो होनबावदों बे। आदायाला साल'सो।